guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं। अब्ला दिनैनि भिडिअखौ नायलांदोलाय आं मा खालामगोन, बहा थांगोन, बहा बेरायगोन, मा खालामगोन, अब्ला नोंसोरबो आंजों रायलायलांबाय थादो। सासे लोगोखौ नेनानै बाग्लायदों आङो लामायाव नेफैगासिनो दाबो फैया। दासो जि आराम थाबायबोगासिनो जि मोजां थाबायो होथेबोखाबाय आरो जा अयनायखा नोगोद होथेबोखादों। आं सिनायखायोना जानो नेथ' नागिरगासिनो मम' जानोसै दै जादो मा होनो चेलेन्ज आरो जादो आं दाख्लै जाबाय जानाया भिडिअ बानायबाय नामा नोंथाङासि बियो जेनबाय। नैबेना एसे दंबावोमोन ओमफ्राय आंना गैथारला नै एसेबो आं जाजोबखादों। ओमफ्राय बेना एसे दंबावोसो नै जानोनो हाथारा बेखायनो मानसियानो फिसा जाथार नै आंनो दा बियो उदैखौ नायगोन गस्ला नायदोंथार बियो मोजां मोजां दंखायो दा गस्लाया बेबो मोजांथार नै बै गुफुरा बेखौ गोसोमा फैयो दे नायदो मा नायनोमोन कुर्ता आं खोन्थानाङा नायलायदोंसो आङो आं फसायनायखौनो मोना मानसि गोजौ बिदि गाहाय गाननांगौ सोनायनायलाय लबारनि हाबानो